नै लोगोफोर, नैबेयो सिबोरमोन दै, बे सिबोरमोन दा बाहाय आथा फुनदोंमोन। दा नैबे सिबोरनि मुलियाहाय माबादि नोंसोरनो आं देखायनोसै। दा बिदि जायो। ओमफ्राय बेनि नैबे हाथाया हारसिं थरल' गयो, नैबे हाथाया बिदि मोननानै। दा नैबे एसे मोनहांबायमोन, दा बाहाय आथाखौ सिथाबफिननांगौ जानानै फैबाय। दा नैबे सिबोरनि मुलिया नैबेनो दिखन। दा बेखौहाय नोंसोरो बायनानै ला आरो सिबोरखौहाय फोथैनानै लादो। दाख्लै सोरबा सासे सोंदोंमोन नालायथो, सोंदोंमोन माने बुंदोंमोन आरोखि, दामाबो एसेबां नङा नैबेनि दामा। बिदिखौहाय फार्मासियाव मोनो, फार्मासियावहाय बायनानै ला। दिखन बेनो फट'खौ नैबावनो दोनखाबाय आङो, मोजाङै खेबनानै लादो। ओमफ्राय नैबाव दङ पेकेटावहाय मोनब्रै फैयो। बे मोनसेखौहाय सानथाम बा सानब्रै बिदि दोननानै लानांगौ आरोखि ना। दा नैबावहाय नै बिदि जायो, नै बिदि रिं दङ, बे रिङानो नै बिदि गुफुर खालामनानै नैबेखौ थरल' गहोयो हाथायखौहाय। दा नोंथांमोननावहाय सोर सोरनावहाय सिबोद दङ, नोंथांमोनाहाय बिदि मुलिखौहाय बायनानै होनानै ला आथाखौहाय। बेनोसै आंनि मेसेजआ नोंसिनिसिम खोन्थाहरनांगौआ। दा बेखौ सिथाबबाय, ओमफ्राय नैबेजों एसे नैबे आथायाहाय मोजाङै एडजास्ट जायाना, सिथाबा, नै नैबेथिंनाबो सिथाबा, नै एसे हंला जाना थायोना। दा बेखौहाय नैबेजों सिथाब देनोसै एसे। दा बेखौहाय सिथाब देनोसै हासिनानै। नै नै।